लोगोफोर खुलुमबाय गुड इभिनिं लोगोफोर दिनै फाइनालि क'क्राझाराव दं क'क्राझाराव बर'नि राजथावनि क'क्राझाराव दङ क'क्राझाराव नोंथांमोननो सेक्रेटारि अफिस देखायग्रोनोसै नामा दिनै लोगोफोर क'क्राझाराव दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअ बनायदों नोंथांमोननो सेक्रेटारि अफिस देखायगासिनो दे ओके लोगोफोर औ सेक्रेटारि अफिस बड'लेण्ड हायुङारि गौथुम अब्ला लोगोफोर सिङाव दसे हाबनानै देखायनोसै ने मा दं मा गैया ना लोगोफोर ओके लेट्स गो चलो नैबे जाबाय बड' नैबे जाबाय एसामिस नैबे जाबाय सान्थालि नैबे जाबाय राजबंशी नैबे जाबाय हाजं नैबे जाबाय मारवाड़ी गार' बड' बड'फा नोगोर लोगोफोर बड'फा नोगोर ओ माय गड ओ लोगोफोर समायना हाबबाय लोगोफोर सिङाव एसे भिउ देखायनोसै ना नै जोंना बन्दे मातरम इन्डियानि फ्लेग ओरैनोथ' लोगोफोर नैफोराव गारि दोनजाखाया नै न' पार्किं नायलांदो लोगोफोर एसे भिउखौ गासैथिंबो माने न' पार्किं दे लोगोफोर ओरैहाय दोनजागोन गारिखौ ओमफ्राय हायोबा नामाव दोननो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना दे ओ माय गड नामा लोगोफोर लोगोफोरनि भिउआ समायना बर'नि मुसुखा दै नैबे बर' आइजो नैबे बर' हौवा नैबे जोंना खाम नायनोबा लोगोफोर नै नोंथांमोना आं देखायबावनो दै गिदिंनानै उनथिंजाय दै लोगोफोर दै अ बागुरुम्बा हाय रायजोफोर बागुरुम्बा लोगोफोर दिनै बोथोरा जोबोद मोजां बरिया थान्दा बरिया थान्दा लोगोफोर दिनै बोथोरा बरिया थान्दा जा मोजां आरो बेरायनो ओ लोगोफोर खुलुमबाय बर'नि बिफा फादार अफ बड'लेण्ड बा फादार अफ बर'स नोंथांमोना एसे देखायनोसै ओमफ्राय नै जोंना बायना आरो अफिसा नै बर'नि बिफा नोंथांमोना मोजाङै फरायनो नांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म नै बिथांनि मुंख्लं आरो जोनोम सान लोगोफोर समायना भिउआलाय जोबोद समायना नै बिबार सोरगिदिं बिबार ओमफ्राय ओरैजायनिफ्राय नायनाय एसे नै गेटखौ अ माय गड बिराद मोजां थान्दा एसे बेरायनो मोजां आरो लोगोफोर दे ओमफ्राय नै इथिं गारि दोनदों बिथिं एमएलए मन्त्रि फैनो हागौ आरो खामानि अफिसियेल खामानि मानसिफ्रा अब्ला लोगोफोर दस्रा देखायनोसै दे आरो लोगोफोर इनिफ्राय नायब्ला नै भिउखौ नायलाय ओ माय गड लोगोफोर जुब अखा हानायजों आं हाबसोबायलै नै आयो अखाया नै अखा बोथोरावसो फैदों नालाय क'क्राझारावबो दारमास्टिनि अखाया नै ओ नै आखाया नायलाय नै सिबाय र' लोगोफोर नोंथांमोन देखायबाय थागोन आं जागा दे क'क्राझार दे लोगोफोर दे भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दे लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिडिअखौ लाबोनो सानो लोगोफोर बुजिबायना ओमफ्राय लोगोफोर आं टाइमखौनो मोना गोबां जायगा बेरायो लाबोगोन नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लोगोफोर नै अखा बोथोरनि लोगोफोर भिउआ नै जोबोद मोजां लोगोफोर नै लोगोफोर नै जोंना बैयाव मादा लादोंमोन आरो बर' आइजो आरो बर' हौवा बुजिबायना लोगोफोर ओमफ्राय दानो नै दानो गोजोन्थों खालाम आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना हायोबा मोनाबिलियाव फैनांगौ ओरैबायदि लाइटजों साजायदोंना समायना लाइट ओरैबायदि समायना नुगोन नैयाव नोंथांमोना लोगोफोर ओ माय गड र' दस्रा देखायनोसै लोगोफोर नङा होमबा दे टाइमखौनो हास्लाबा मोनदों आं ओंखायनो नोंथांमोननो
बेखिनिखौनो आं देखायनोसै नामा लोगोफोर आं बाय खालामनोसै नेक्स्टआव बेलेग भिडिअ बानायनोसै नङा होमबा लोगोफोर ना मा होनना बुङो लोगोफोर गोजोन्थों थेंक्स A few moments later लोगोफोर दाहाय फाइनालि नै आं लाबायनो बिसालाव लोगोफोर मा लाखो नै टेन्डर ना मा होनो अ माय गड ओमफ्राय मा लानाय जायो नोंथांमोननो एसे देखायनि आं बिसालखौ लोगोफोर दे नोंथांमोना नायलांसा लोगोफोर ना मा होनो आच्छा नै ड्रेसफ्रा नै ओइ दासो ओंखारदों आंना ब्र'आ नै फंबाया दिनै देखायाखैमोन ना बेखौ गाजामाराखौ ओइ रिबे फायसै दे लोगोफोर नोंथांमोना एसे भिडिअखौ नायबावदो बिसालाव मा लायो नायदो मा दाम नै देखायनाब्रा एसे मा मिनदो नै 500 ब्राइले 500 300 200 माने सब आइटेमानो थाइसे खम ना ब्र' अ जुथा ओइ ब्र' नै आङो नैबायदि सेन्देल नांगौ जादों फैलाय नैबायदि नांगौ जादों नैबायदि गानथ'ला मोनसे लांनो मा सेन्देल माखौ लांनो बुं बेग नाङा र' जिमनिया इस उनाव लांसिगोन ना ब्र' एथिफैलाय मा दं नायनो फैलाय मा फिसाला बोरो आयो फिसाला जोनोम जाबा बेखौ लागोन आं बा हाबा जाबा फिसाजो मोनबा नोंबो लानो खान नामा फिसालानि खाफालावबा दंना गैया हिनजाव मोनगोन ना मोना लोगोफोर लोगो हमजागोन मोना केमेरायाव र' बोरो सेन्देल लाफाय मोनसे सेन्देल लानो आफानो गिबिनि आफानो 500ल'सो माथो नायलाय डाबल एक्सनिफ्राय आरो ट्रिपल एक्स नायनो दे ट्रिपल एक्स नायलाय बाबानो हैनांगौ आं दे थाब आफानो गोनां आफानो दे बाबानो लांनि दिनै ट्रिपल एक्सेल बाबानो नागिर गोख्रै नागिर मोनाबा बेलेग नायनोसै ना मा लोगोफोर शपिं मल हाबला ओरैबायदि नै गथ'फोरनि सेन्देलसो अ माय गड नै माथो गान्दुसो औ नै माथो गान्दु गोजा एकदम खम दामावनो लोगोफोर माने आयना आरो बिसालाव नै 150 ल' ब्र' एकदम खम दामावनो मा फन नायथायब्रा मा लाखोब्रा ओइ गोबां फनपे मारे हेलो नै मा लाखो ब्र' जाबाय ना सक्सेसफुल चलो लेट्स गो अरे बिलखौनो लामनो बावदों ना ब्र'आ लोगोफोर मोनाबिलियाव नोंथांमोना एसे भिउ देखायनि आरोना बड'फा नोगोरखौ मोनाबिलिनि भिउ एसे अ माय गड बड'फा नोगोर माने दिनैहाय अखा बोथोरखाय माने लाइट फोजोंखाय आरो नोंथांमोननि थाखाय आं लाइटखौ देखायनो हायासै लोगोफोर आं नेनानै दंमोन नोंथांमोननो नाइटआव माबायदि भिउ फैयो दाहाय आङो बेखौनो देखायबाय गेटखौ लाइटआ बरिया जोंदों नै बरिया जोंदों लोगोफोर लाइटआ बिराद अखा